गुरि मैदुपुर बदलपुर जों गोबां नोरजिया जानानै दङ जोंखौ रावबो दिनैसिम बर'नि दैदेनगिरिफ्रा आरो लोगोसे जोंनि बे एमएलए बिथांमोनहा जोंनि बे जायगाखौ रावबो नायफैयाखै आरो जोंनो जेबो सुबिदाबो होफैयाखै दा जोङो गोबां दुखु जारलानि गेजेराव दङ आरो जोंना नैबे मोनसेयानो सिमा बे सिमायानो जोंनि जोबथा बिनिफ्राय जोङो हा आरो बारायनो आरो थानो जोंना जोबथा जायगा गतिके जों बिनि थाखायनो जों दाखालि थांनाय सप्तासे सिगांनो जोङो सिमेन्ट सापुरि गभर्नमेन्टनि हा दंमोन जों बाहाय आश्रय लाहैदोंमोन बाहाय बिथांमोना जोंखौ गोबां दुखु जारलानि गेजेरजों थांनानै जों गाबहैदोंबाबो लिडारफ्रा जोंखौ नायफिनाखै अथ'स' जोंखौ बे जायगानिफ्राय होखारहरनायसो जादों जों दा गोबां दुखुनि गेजेराव दङ जों जाहाथे बे जायगानिफ्राय बबेबा जोंनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे जोंनो आश्रय होगोन नामा बेखौ लानानै जों गोबां दुखु जारलानि गेजेराव दङ इयुनाव जों बे जायगानिफ्राय गोजान जायगायाव जोंहा मोनसे आश्रय लानो थानो हानाय जोंहा जेबो सुबिदा गैला आरो बे दैमाया सिगां समाव बेसेसो गोजानमोन नोंसिनि जिहेतु थाग्रा जोंनि नैबे बे दैया जोंना बैसोमोन बै बाला थानायामोन दिनै बे लालि दैमाया जोंनि मोनसे फिसासोमोन दिनै फिसा जायगाया जोंनि लालिया जोंना जोबथा खुरै खुरनानै जोबथा नै बेनो जोंना दा सिमाया बिनिफ्राय जोंना आरो दा बारायनांगौ गैला आरो जोंना रायजो जानायनि होननानै बुङोब्ला जोंना बेनो जोबथा बिनि अनगायै जोंहा आरो गुबुन जायगा लानानै जोंहा बेयाव जेबो सुबिदा गैथ'वा आरो दा नोंथांमोना मा सानदों जिहेतु दिनै गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोनखौ सरकारा जेबो सुबिदा होबोआखै दा मा खावलायनो सानो दे दा जों बेनिखायनो दा नोंथांमोननि सहायजों जों नोंथांमोननिफ्राय सहायजों लोगोसे जाहाथे आसाम सरकारानो मिथिनानै मोनो बा जोंनि थागिबि जिखिनि लिडारफोर दङ बर' फरायसानिफ्राय इउबिपिनिफ्राय आरो आबसुनिफ्राय जों बिथांमोननिफ्राय माबा मोनसे जोंखौ आश्रय होगोन नामा बबेबा गभर्नमेन्टनि हा दङब्ला जोंखौ बेयाव एसेबाबो सहाय होनांगौ गतिके जों जुदि बर'नि हारिनि जुदि जोंबो माहारि दङ होननानै सिन्था खालामोब्ला जाहाथे जोंखौ निसय जायगा मोनसे होनांगौ थानो थाखाय आरो जुदि जायगा होआबाथ' जों उफाय गैया जों बे जायगाखौ गारनानै आरो दस्रायाव थांनो हानाय जोंहा जेबो सुबिदा गैया बे ओनसोलाव रायजो जाफैनाया बेसेसो सनाव बे रायजो बेयाव माबा गामि दादोंमोन जोंनि बावथ' जोङो बुंनो थाङोब्ला दिनैसिम 70-80निफ्रायनो दंफैयो दा जों नैबे लालिया मोनसे समाव फिसामोन दिनै लालिया ब्रह्मपुत्र आरिनिफ्राय फैनायनिफ्राय देरै खुरखा खुरनानै जोबथाया जोंना सिमाया बेनो बिनिफ्राय जोंहा आरो बारायनांगौ जोंहा हा गैला गभर्नमेन्टआथ' जोंखौ गोदोनिफ्राय नायफैखायाखै नांगौ समाव जोंनो मोनसे समाव एमएलएफ्रा नांगौबाल' जोंखौ नागिरफैयो आरो जोंनि बर' जाथिनि लिडारफोर दङ बाहाय इलेक्सन जायोब्ला जोंखौ खुथार बुंफैयो नोंथांमोना जों जेराव सायख'यो बेयाव होनांगौ बिथांमोना जोंखौ दिनैसिम जेबो होफैयाखै आरो देरहाहरखांनायनि उनावहाय जों माबोरै दङ जोंखौ माबायदि सुबिदा होनांगौ बिथांमोना जोंखौ खुनु सोंफैया आरो फैफेराखै देग्लाय खनबेसेसो दैबाना थांखो दानि दाथ' जोङो बुंनो थाङोब्ला जों नैबेयाव दा खनब्रै जायै जानानैनो माने जों खुनु सिखारनोबा जों माबा मोनसे खालामनो जोंहा नोरजिया जानानै थाखाबाय आरो माइ दैयाथ' गैखाया जों टटेल गासिबो फबजोबखाबाय दा बिनिखायनो जोङो दिनै नोंथांमोन फैनायाव जोंहा जोबोद गोजोननाय थादों सुखु दुखु जोंखौ नोंथांमोनासो दिनै खबर लाफैदों नोंथांमोननि निउसनिफ्राय जोंनि आसामाव दिनै मिथिगोनबो खिन्थु जोंखौ दिनैसिम लिडारफ्रा रावबो नायफैयाखै बिनि सिगां बेबायदि रादाबफोर फैफेरदोंमोन नामा जोंनि बावथ' दिनै फैफेराखै सासे फैफेराखै आरो खबर लाफैफेराखै बेनिखायनो जोबथारनायाव बेनो नोंथांमोन फैनायनि थाखाय जों गोबां रोजा साबायखर थाबाय बिनि सिगां जेनेबा बे दैमानि समस्याथ' दिनैनि नङा गोबाव समनिफ्रायनो जाबाय गोबाव समनिफ्रायनो जों बे समाव नोंथांमोना माबाफोर आर'ज बिलाइफोर हैदोंमोन नामा जों गोबां हैदों जों सिमेन्ट सापुरियाव जोंनि लिडारफोर दङ बिथांमोननो जों हैदों जों रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना जोंखौ जुदि जायगायाव जोंनो एसे सुबिदा होगोन नामा बेखौ लानानै जों बिथांमोना रिकुवेस्ट खालामहैदोंमोन माबा मोनसे जों मेम'रेन्डामबो हैदोंमोन बिथांमोना बुंदों नोंथांमोना सिन्था खालामनाङा जों दं आरो जों जायगाबो मोनसे समाव बिहैदोंमोन सिमेन्ट सापुरियाव जोंनो थानो खथासेबाबो नोंथांमोना जायगा होदो गभर्नमेन्टनि हा दं जेब्ला ओमफ्राय बिथांमोना बुंदों जोंखौ नोंथांमोना बै फिनसिं दङ बगरी सापुरियाव फिनसिङाव एसे जायगाखौ नाय खिन्थु दिनैसिम जोंनो बिथांमोना नांगौ समावल' जोंखौ बिथांमोना नागिरफैयो जेब्ला नाङा देरहाखांनायनि उनाव जोंखौ बिथांमोना जेबो सुबिदा होफैया
दा बेनिखायनो आंनिफ्राय बेनो माबा बिराद लाखिनो खस्थ' जानानै दङ दा सिगांफोर बेयाव नोंसोरो गोबाव समनिफ्राय रायजो जाबोबाय थादों जाबोबाय, बा स्कुलफोर कलेजफोर दंमोन नामा बेयाव गैया जोंनाव गैया बिदि कलेज गैया बै बदलफुराव स्कुल दंमोन आरो एलपि स्कुल एलपि स्कुल बे दैया लांबाय गैला दाथ' गथ' गथायफ्रा फरायनानै दंना ओरैनो दं दा गथ'फ्रा ओरैनो दं फरायनाय गैया दा लकडाउनजों स्कुलानो ओमफ्राय बेनि गैया सिगांफोर बबाव फरायो नोंसिनि फरायनाया सिमोनसाफोरावसो जोङो दोनहरनांगौ बिदिनो बर्डिंफोर लालाबायनानै उफाय गैयाना बेफोराव माबाफोर उसुबिदा जायो नामा थांलाय फैलाय उसुबिदायाथ' बिदिनो गारि मथरनि थाखाय दिगदार ओरैजायबो नावखा थाखैजायबो दैजों नावजों खस्थ'थार आरो फारसेखै ओरैजाय मटर गारि फैसा थाखानिबो खोथा थाबाय बन बायदिसिना लांनो ओनसोलाव नोंसोरो मा खेथि मावोमोन नोंसोरो खेथियाथ' जोङो बिदिनो माइ गायोमोन दैनि बावा माइ गायो आसु गायो दैयानो सेस जालांजोबो देग्लायथ' जेबो गैया नोंसिनावथ' दा बाला खोबजोब्बाय गैया नोंसोर माबायदि दा मा मावनानै थांना थागोन मा मावनानै थांना थागोन दा मा इसोरासो मिथिगौ दाथ' जेबो गैला मोसौ मोसा जानोबो गैला सरखारनिफ्राय एसे एला राहा मोनथों होननानै बिदिनोथ' सिमेन्ट सापराव हाग्रा दानहैनाया दाखालि ओंखाम रानजालायनाय थांजोबदों मैदुफुर फाख्रिगुरि बदलफुर गासैबो माने थांजोबदों बे दा सिमेन्ट सापरिनि हाया सरकारि हा ओमफ्राय बेयाव नोंसोरो सोरबाफोर लिंहरदोंमोन नामा बेयाव हा दं होननानैलाय बिदिनो नाना बाना लिंहरनायखौथ' थांदों सोरबा बिदिनो खोनालाबायनानै थांदोंमोन आरो बै माखासेफ्रा थांना दंहैखायोना सोरबा सोरबा बे सिमेन्ट सापरिनि हाया बियो बेलेगनि बे केबिकेनि हाखा नालाय नोंसोरनो होआखै आरो थिग बेखौ सरकारानो माने नोंसिनिनो जोंनिनो मोजांनि थाखाय बे हाखौ दोनदों बिनि अनगायै बेलेगफोर सुबिदा लुगैयो नामा नोंसोर जेनेबा सिमेन्ट सापरिनि अनगायै बेलेगफोर जायगाफोर अनगायै माने जोङो आश्रय लानो थाखायसो जोङो माने नागिरदोंमोन आरो दा मोनबाथ' मोजांमोन दाथ' सिमेन्ट सापरिनि हाखौ होआ होननानै हगारहरबाय दा दैमायाबो नोंसिना साखाथियाव गैला खाथियाव फैबाय मा जागोन दा अबाव थागोन दा बिदिखायनोथ' हाग्रा एवहैलाबाय थादोंमोन ओंखाम रानलाबायनानै उफाय गैयियाव दा बिदिनोथ' जारला जानानै दं दा आरो नुवाखै गांसोफ्रा माबायदि गैयानो मोसौ मोसा जानो बिदिनोथ' मोसौफ्राबो थैलाजोब्बाय बेमार आजारफोरजों बिदिनो गांसोफ्रा गासैबो हाब्रु हाला मोनजानाय जायोना बाला दै बिदियावनो बिदि जालांजोबबाय